आंनि मिसेस नाव एसे प्रब्लेम जादोंमोन जरायु प्रब्लेम जरायु टिउमार जायखौ जरायु केन्सार होनो सारा मुलि होनायनि उनाव मटामटी सप्ता खनसे जानायावनो एकदम टनटना जाखादों आंनि उसुं खाथियावनो किडनि फेल जानाय दंमोन ना बेखौबो बे सारखौ लाना थाङो आरो ओमफ्राय बे बेमारखौ गामिनि मानसिफ्रा नायस्रानाय मोनसे माबा नियम थायोना हानाय नंला जेनेबा माबानो ओमफ्राय बेखौबो बे बिथाङा मुलि होनानैनो मोजां खालामो आरो सिलिगुरिनि डक्टरानो बारदावलायदों आरो डायलिसिस खालामनाय किडनिया मारै थिग जाखो खुलुमबाय बयनिसिमबो आङो बयनिबो थाखाय मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों बेनो जादों जाहैबाय बङाइगाव आइ लाभ बङाइगाव होनना बुङोब्ला निश्चय नोंथांमोना बयबो मिथिखागौ बे आइ लाभ बङाइगावनि एसे खोलाहा थानाय नुथुनपारा होननाय जायगायावहाय सासे ओरैबायदि मोजां आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट होग्रा दङ दा बे सारा आंखौहाय गावनिसिम लिंहरनायलाय दा बे हिसाबैनो आङो थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां ओमफ्राय शेयारबो खालामनानै हो दा बे सारा गोबांथार बेमारफोरनि ट्रिटमेन्ट खालामो ओरैहाय लोमजानायनिफ्राय लानानै ओरैबायदि केन्सारसिम आरोना बेबायदिनो स्टन जानाय अन्थाइ ओमफ्राय बेजों लोगोसे लिभार डेमेज जानाय ओमफ्राय किडनि डेम जानाय बेबायदिनो फाइल्सनि ओमफ्राय जायफ्रा गथ' मोनाखै बेफोरनि थाखायबो ओमफ्राय पेरालाइसिसनि ओमफ्राय बिसेसकि ओरैहाय सेंग्राफोरनि थाखायहाय गोबांथार सिङाव दुरबल जानाय मानाय ओमफ्राय बेबायदिनो नानानथा रोखोम बेमारफोरनि ट्रिटमेन्ट खालामो आरोना हाजार मानसिया सोखाजानायखौ मोनबाय आंनि मेगनावबो ओरैहाय खैला मैला एरियायावबो गोबांथार मानसिफ्रानो हामनानै एफादेर ललायसैमोन आरोना रामख्रेमजोब्बायमोन दा बिसोरबो ओरैबायदि टनटना जाजोब्बाय ओमफ्राय दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैदों दा आङो बे सारजोंबो रायलायगोन नोंथांमोना जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो नुलांजोबखागोन ओमफ्राय जायनो बेफोरबायदि समस्यायाव गोग्लैनानै दङ बेमार आजारजों नाख्रेबजानानै दङ इमिडियेटलि सारजोंहाय कन्टेक्ट ला ओमफ्राय कन्टेक्ट लानानैहाय सारजोंहाय बेबायदिनो ट्रिटमेन्ट खालामजा बयबो सोखाजानायखौ मोनगोन आरोखि ना ओमफ्राय बे सारा माखासे ओरैहाय खैला मैलायावबो ब्रान्स खुलिसिगोन ओमफ्राय बिजिनियावबो ओमफ्राय बेजों लोगोसे गुबुनफ्राव मोनोब्ला गुबुनफ्रावबो माने खालामगोन आरो सारा दा आङो सारजोंनो स्पष्ट रायलायनानै लागोन मा बेमारनि थाखायहाय ट्रिटमेन्ट खालामो ओमफ्राय माखासे गोबांथार सोखाजानायफोरबो दंफैयो दा बिथांमोननिफ्रायबो आङो एसे मिथिनानै लागोन दा लोगोफोर आङो मेन लकेसनाव मोनफैबाय ओरैजाय फैबाय नै ओरैजों हाबबोनांगौ आरो ओमफ्राय सारनि न'आ नैबेनो ओमफ्राय ओरैजोंबो फैजायो खोमा आं ओरैजों फैयाखै जिखुनु जा दायो आङो सारनि न'आव हाबलांनि दा गोबांथार मानसिफोरानो सोखाजानायखौ मोनबाय दै हाजार मानसिफ्रा आनजायनानै दंमोन दा बे सारनि दारैहाय सोखाजानायखौ मोननो हाबाय बेबायदिनो बेमारा रावखौबो बासिया उन्दै गेदेर आरो सिख्ला सेंग्रा बोराय रावखौबो बासिया दा जाया बेमार जाजादों बिसोर मिथियो आरोना आन्दायनानै थायो दा नै फाइनालि आङो सारनि न'आव मोनफैबाय आरोना नै सारा बेनो नमस्कार सार दे ओमफ्राय आदा अबेनिफ्राय बिरांगाव आच्छा ओमफ्राय आदा नालाय धालिगाव धालिगाव ने ओमफ्राय दा आङो सारनिफ्राय मिथिनानै लाजोबगोन आरोना मा बेमारखौहाय ट्रिटमेन्ट खालामनाय जायो दा आङो सिङावहाय सारनिफ्राय सम्पुर्ण गासैबो खोथाफोरखौहाय मिथिनानै लागोन सारनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा नायदो नै बेयावहाय गोबांथार मुलिफोरा स्टक जानानै दंफैयो नै दा सफैनानै दङ आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावबो दङ गोबांथार मुलिफोर दङ ओमफ्राय नै नायनानै लादो नै ओमफ्राय न' सिङावबो दङ गोबांथार ओरैबो दङ नै कार्टन दा बहुद गोबां दङ आरोखि दा आं सारनिफ्राय मिथिना लानि माखासे मुलिफोरखौहाय नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय एसे आं शेयार खालामनि लगे सारजोंहाय जगाजग लानो हागोन आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होगासिनो दंखायो नमस्कार मोर नाम सुब्रता नंदी एटू बंगाईगाँव आई लाभ बंगाईगाँव अपोजिटत है दक्षिण साइडत और आज भिडिओ बनार उद्देश्य हल माने निजर कारणे नहय आज बहुत राइज मैं उत्तर अंचल मेनलि और कक्राझार बाक्सा चिरां उदालगुरी बहुत जगह जाई मैं निजे मेडिसिन दी एतियाও बहुत मानु माने मोर পৰা খুজি থাকে मैं कोरियार কৰি থাকো অনলাইনতো দি থাকো ইয়াত একচুয়ালি জ্বৰৰ পৰা ক্যান্সাৰ লৈকে সকলো ধৰণৰ বেমাৰৰ ট্ৰিটমেন্ট মই দি আছো বহুত ধৰণৰ হাজাৰ টেস্টিমনি মোৰ লগত আছে ইহঁতৰ ডিমান্ড যে স্যাৰ আপুনি ভিডিও বনাওক ইউটিউবত এৰক কিন্তু মই নিজে ইউটিউব চেনেল বনাব নোৱাৰো মানে বনোৱা নাই আর মোর চেনেল কোনে চাব এনেকা থিংকিং লৈ মই দাদাক মাতিছো আর ইয়াত থ্ৰুত মানুহ ভাল কৰিব খুজিছো লগত আজি পূজা বহুত মানুহ আহিব পৰা নাই কিন্তু তথাপি মোৰ দুজন টেস্টিমনি আহিছে অলৰেডি ইহঁতৰ ঘৰত তিনিজন চাৰিজন মানুহ ভাল হোৱা আছে ইহঁতৰ ইন্ট্ৰোডাকশন ল'ব আপুনি ফাইলছ কক হাৰ্টৰ বেমাৰ কক লিভাৰ বেয়া কক ডায়ালিসিস হোৱা বহুত কিডনি মানুহ ভাল হোৱা আছে
লিভার সাইরোসিস ভালো হওয়া আছে ক্যান্সাৰৰ সেকেন্ড টেস্ট লৈকে কমপ্লিট কিউৰ হোৱা মানুহ আছে এনেকা পেশেন্ট আছে যে ক্যান্সাৰত মৰিব বুলি কৈছিল যেবিলাক আমাৰ ভূনিসকলে মানে কনসেপ্ট ল'ব নোৱাৰে বাচ্চা নহয় সেই ট্ৰিটমেন্টটো ইয়াতে বহুত ভাল ট্ৰিটমেন্ট আছে ডক্টৰ ৰমেশ পটেল ছাৰে আমাক এডভাইস কৰে ডক্টৰ ৰমেশ পটেল ছাৰ হায়দৰাবাদৰ হয় এমডি গোল্ড মেডেলিষ্ট তার থ্রুত আমি মেডিসিনখিনি দি থাকো লৰা মানুহৰ বহুত ধৰণৰ মানে আজিকালি প্ৰবলেম দেখা গৈছে বহুত দুৰ্বল হৈ পৰিছে এইবিলাক মেডিসিনো আছে ইয়াতে কোনো চিন্তা নাই সব পাবো ইয়াতে অনলাইন অফলাইন দুটাই পাবো আপোনালোকেও আহিব পাৰে বা দূৰৰ মানুহ হলে বা কোনোবাই লাজ কৰিছে আপুনি প্ৰপাৰ এড্ৰেছ দিলে পিন কোড দিলে আমি কোৰিয়াৰ কৰিম আজি ঘৰে ঘৰে পাইলছৰ বহুত সমস্যা দেখা গৈছে পাইলছত ভুগি আছে এটো পাইলছৰ হয় ইয়াৰ লগত আৰু দুটা মেডিসিন দিব লাগে 100% কিউৰেবল হয় আজিকালি থাইৰয়েড এলোপেথিক ডক্টৰ বিলাকে কৈ আছে যে লাইফ টাইম খাব লাগে কিন্তু আমাৰ থাইৰয়েডৰ দুটাই মেডিসিন আছে ইয়াৰ লগত আৰু এটা মেডিসিন আছে সকলো মেডিসিন ইয়াত আনাটো প্ৰবলেম দেখো আটো এইকাৰণে ইয়াত ডিসপ্লে আছে আপোনালোকে চাব পাৰে এক মাহৰ বাচ্চাৰ পৰা 100 বছৰ বুঢ়া লৈকে সবেই ইয়াতে ট্ৰিটমেন্ট ল'ব পাৰে কোনো ধৰণৰ সাইড এফেক্ট নাই কমপ্লিট অৰ্গেনিক হয় ইয়াত কোনো ধৰণৰ কেমিক্যাল নাই কোনো ধৰণৰ ৰিঅ্যাকশন আজিলৈকে আমি পোৱা নাই টেস্টিমনি হিচাপে বহুত আছে যে যিবিলাক মানুহ বহুত বিয়াভাৱে ভুগি আছে বা ইন্টাৰনেল কিবা সমস্যাত ভুগি আছে আপোনালোকে আগবাঢ়ি আহক আৰু আপোনালোকৰ ভিতৰত যদি কোনোবাই ভুগি আছে আপোনালোকে যদি জানে তাই বিয়া বেমাৰত ভুগি আছে আপোনালোকে আহক আগবাঢ়ি ইয়াত আশা ৰাখিছো আপোনালোকে 100% ভাল পাব আৰু অতি সোনকালে মোৰ ব্ৰাঞ্চ হ'ব গৈ আছে ফাৰ্স্ট ব্ৰাঞ্চ হ'ব আমাৰ কয়লা ময়লা তাৰ পিছত আমি বিজনেস ব্ৰাঞ্চ বনাই আছো বিজনেসও পাব আগন্তু আৰু যদি মই ব্ৰাঞ্চ পাই এই ব্ৰাঞ্চৰ কন্টাক্ট নাম্বাৰ বিলাক আকৌ আপোনালোকে এই ভিডিঅ'ত পাই যাব दा रे आदाबो दंफैनाय आदानिफ्रायबो फंनैसो मिथिनो लानि आदा नोंना अबाव होनदोंमोन नङा आंना बिरांगाव हास्राबारि आच्छा ओमफ्राय जेनेबा माबा प्रब्लेम जादोंमोन नामा आदानाबो सिगाङावथ' आं फार्स्ट टाइम एक्चुअली माने बिआरपिएल लेबार मावोमोन तখন आंनि आथिं थोंसे नार्भनि प्रब्लेम जादोंमोन प्राय पेरालाइज बायदियानो जाबायमोन आं उनाव माने जोंना सारा थांनानै आंनो मुलि होदों बे मुलिखौ होनानै आं मथा-मथि दिनैसिमाव बहुत मोजां जाबाय 2017 आवनो जादोंमोन आं 2017 फ्राय दिनैसिम जेबो कुनु प्रब्लेम जायाखै मास मोननैल' जादोंमोन आं मास मोननैयावनो क्लियार आरो ओमफ्राय दा थ'ना हामखाबाय थ'ना हामबाय आथिंफ्रा कुनु बट थायामोन माने सोरबा दांबाबो आखाइ दांबाबो जेबो मिथिखायामोन ना आरो नेक्स्ट टाइमाव बिनि मथा-मथि 4 माससो उनाव आंनि मिसेसनाव मोनसे प्रब्लेम जादोंमोन जरायु प्रब्लेम जरायु टिउमार जायखौ जरायु केन्सार होनो बे जादोंमोन बेबो मथा-मथि आं बङाइगाव लवार आसामाव भर्ति खालामदोंमोन खिन्थु अपारेशननि खोथा होनदोंमोन अपारेशन खालामबाथ' आंथ' आरो लेबार मावग्रा मानसि बहा मोजां अपारेशन खालामनो हानांलाय बे हिसाबै आङो मथा-मथि सारा आंखौ बुंनायसै जे नों न'आव लांदो आं मुलि होनोसै होननानै सारा बुंबाय बिनि उनाव सारा मुलि होनायनि उनाव मथा-मथि सप्ता खनसे जानायावनो एकदम टनटना जाखादों आंनि मिसेसाबो दा हामजोबबाय कमप्लिट हामबाय 1 मास ट्रिटमेन्ट होनायजोंनो बेयो दिनैसिमबो एकदम मोजां बेबो मथा-मथि 6 बोसोर फुरा जाबाय आरो नेक्स्ट टाइम आंनि सासे 12 बोसोर फिसाजो दं खर'आव टिउमार जादोंमोन एकदम गोलैनानै बेनो टिउमार टाइप जादों बिदिनो गोरा जानानै आरो गिदिर गिदिर जाबाय थादोंमोन आरो बेबो मथा-मथि एकदम मास मोनसेनि गेजेरावनो टनटना दिनैसिमबो एकदम मोजां अपारेशन खालामनांगौ जेबो जायाखै बेबायदिनो आदा आं मोजां मोननानै बहुत मानसिनो मथा-मथि फिसाखौ देखायनानै होनानै बहुत मानसिखौ मोजांबो जाहोबावबाय बिदिबो प्रमान दं आरो दा मा गामिनिफ्राय आं गालियाव थायो आच्छा ओमफ्राय माबा प्रब्लेम जादोंमोन नामा आदानाबो आंनाथ' गाव व्यक्तिगत बिदि प्रब्लेम जायाखै आंनि हिन्जावा एसे प्रब्लेम दंमोन ना बिदिनो आथिं आखाइ ब्रम ब्रम मोननाय ससे थांबानो माने बिराद मेंनाय मोनो ओमफ्राय आथिङा बोलो मोना जायोमोन ना ओमफ्राय बे सारखौ लांनायनि उनाव बे प्रब्लेमा थिग जादों दा टनटनासै दाथ' आङो डक्टरनाव थाङा बुंनो थाङोब्ला माबा फिसा फिसौ बिदिनो माबानो बे सारनिफ्राय डाइरेक्ट आंनावबो नलेज हाबबाय नालाय डाइरेक्ट मुलिखौनो लाना थाङो आरो आच्छा दा जेबो प्रब्लेम गैला ने हामजोब्बाय ना हामजोब्बाय आं निउसिं खाथियावनो किडनि फेल जानाय दंमोन ना बेखौबो बे सारखौ लाना थाङो आरो ओमफ्राय
बे बेमारखौ गामिनि मानसिफ्रा नायस्रानाय मोनसे माबा नियम थायोना हानाय नंला जेनेबा माबानो खिन्थु बे हामखायाखैमोन जेरावबो हामखायाखैमोन ने किडनि फेल माने जेला डायलिसिस खालामो बे डायलिसिस खालामनाया बारायलांबाय थागोन आरो फार्स्टआव मास मोनसेयाव खेबसे ओमफ्राय उनावहाय बिदिनो मास मोननै उनाव मास मोननैयाव मास मोनसेयाव खेबनै खेबथाम बिदि जालांबाय थाना बोसोरथाम बोसोरब्रैनि उनाव बे बेमारा थाखाया किडनिखौ सोलायागौ माने ओमफ्राय बेखौबो बे बिथाङा मुलि होनानैनो मोजां खालामो सिलिगुरिनि डक्टरानो बागदावलायदों आरो डायलिसिस खालामनाय किडनिया मारै थिग जाखो होननानै दा थनथनासै मानसियानो बिराद मोजां ओमफ्राय मोनसेबाव बे खाथियावनो ओरैनो किडनि स्टन आरो आजिखालि फ्राय नर्मेल खिन्थु जेब्ला गिदिर सिरियासलि जाखांनानै थाया होनब्ला सिङावनो जेनेबा 10 mm 20 mm बेखौथ' डक्टरफ्रा अपारेसन खालामो बेबो प्रमान नङा 20 mm नि स्टनखौ बे सारनि मुलि जानानै ओरैनो फिसा जाहोनानै ओंखारहोदों आरो आवजना बेबो दा मोजां अपारेसन खालामनो हासै आरो दासिमबो दं दासिमबो दा निश्चय खोनाबाय आदामोननिफ्रायबो नै गोबांथार टेस्टिमनि दं आरो हिसाब सारा दं आरो गोबां फैगौमोन ओमफ्राय माखासे ओरैहाय बङाइसिम फैनोहाय एसे उसुबिदा टाइमनि आंखाल बेराफारसे ओरै फुजा फाथि थाबाय बे हिसाबै सौफैयाखिसै दा आङो हानायखिनिखौ एसे आपडेट देखायबावगोन सारजोंहाय नेक्स्ट भिडिअफ्राव लोगो मोनबावगोन दा गोबांथार प्रमान आरोना दा गोजोननाय थाबाय आदानिसिम बेखिनिखौहाय मिथिहोनायनि थाखाय